हामबाय जोंनि मिडियानो जों दिनै जायगा बरगार स्कुल खालायजा जोंनि कन्स्टिटुएन्सिनि आन्दाराव दिनै क्लास 12 फरिखानि एग्जाम दिनै ककब्रकनि साबजेक्टनि बिं आबुनि बागै महाराजनि दागि जों बुंबाय जों बिसेसा जों स्टुडेन्ट सुबानानै फायगा जों सोंखा बरमाबो रमान स्क्रिप्ट बाय बेबागनो रमान स्क्रिप्ट बायनो सैयो ताइ जों बरमा दै गेखौ जों प्रभाइड खालायगा जोंनि वाइटिएफनि बखाति महाराजनि दागि बुंबाय ओंखाय ते कैसा अरस मियाजों ते कैसा दल आखाइले सरा स्कुलावबो जों जोंनि वाइटिएफनि बदल ताइकिए सेबो बरम आराबो दङ जों आराबो खेले तलायो ताइ आबन बागै हामबाय मारिबो जोंनि गुबारा न ताइ जोंनि अरनि वाइटिएफ बदल जों अर गोबां माने दङ जों अर बिदि किसा समा बाय मानो थाखाय जों दङ हामबाय रिबो ताइ जोंनि सेन्ट्रेल कमिटिनोबो हामबाय जों महायगे दागिउ जों सामुं महाय खायनानि जरै रिमानि बागै